गोलाव समनि मोनसे दाबिमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'लेण्डनि रायजो राजानि थाखाय उदालगुरि, तामुलपुर, दरं बा सनितपुर बा गासै बड'लेण्डनि बा आसामनि फरायसा फरायसुलिया जाहाथे गोजौ सोलोंथाइ मोननो हायो आरो बे गोजौ सोलोंथाइनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोनसे केम्पास उदालगुरियाव गायसननांगौ। बे दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव सम आसाम सरकारखौ जों दाबि होबोदों आरो दिनै मोनसे जारिमिनारि सान आरो मोनसे गोजोनथावना मोनसे सम होनना बुंनांगोन जे बे गोलाव समनि जि दाबि, बे दाबिखौ दिनै आसाम सरकारजों जों सावरायबाय आरो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजोंबो सावरायबाय आरो देग्लाय बोसोरनिफ्राय 2025निफ्राय बेयाव पलिटिकेल साइन्स, इडुकेसन आरो बर' मोनथाम डिपार्टमेन्टआव 60 60 60 180था माने स्टुडेन्टखौ इनटेक केपासिटि हिसाबै लानानै मोनथाम डिपार्टमेन्ट बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पासखौ उदालगुरि कलेजाव आराम्भ खालामगोन। যদিও बे केम्पासनि थाखाय दैफां नोलोबारियाव बेयाव हा होनाय जादों आरो बेयाव इनफ्रास्ट्राकचार मडेल डिग्रि कलेजखौ केम्पासनि थाखाय आसाम सरकारा होबाय, नाथाय बेयाव इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टआ दा सोलिगासिनो दङ। बेखायनो उदालगुरि कलेजनिफ्रायनो बे केम्पासा दिनै आराम्भ जागोन। दा बेखायनो आसामनि बै समनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, आसामनि आथिखाल गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गोबां मेल मिटिङाव बे खोथाफोरखौ बुंफैदोंमोन जे उदालगुरियाव केम्पास जागोन, खिन्थु बे बास्तबाव महर मोनाखैमोन। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि बिएल आहूजा, बेनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारीजों सावरायनानै मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ आरो बिथांजों सावरायनानै बिथांनि जि मोनसे इडुकेसन सेक्टराव जि मोनसे डेभेलपमेन्ट आरो इडुकेसन पार्टखौ स्पेसियेल मोनसे इनिसियेटिभ इन्टारभेनसन लानानै जे हाबा मावनाय, बे गोसोनि थाखाय दिनै गेस्ट फेकाल्टि एपइन्टमेन्ट होनानै बे केम्पासखौ देग्लाय बोसोरनिफ्राय फाइनान्सियेल एसिसटेन्सनि गेजेरजों सालायनायनि थाखाय बिथाङा फान्ड होदों आरो इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टनि थाखाय थांनाय बोसोराव 1 कौटि थाखा होदों आरो दिनै बिथाङा फैनानै बुंदों जे 5 कौटि थाखा फैबाय थानाय समाव बिथांमोना होगोन होननानै दिनै घोषणा होदों। जिखि जाया मानो बे टेम्परारि बेसिसाव गेस्ट फेकाल्टिजों देग्लाय आराम्भ जागोन, खिन्थु 6 तारिखआव आसामनि गिबि मन्त्रिजों जों रायज्लायदों 6 जुलाइ आरो 11 आगष्ट साननैनि सिगां आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों सावरायदों। बे मोननैबो सावरायनायाव बे केम्पासाव पस्ट क्रियेसन पार्मानेन्ट फेकाल्टि जोंनो नांगौ, खारन पार्मानेन्ट फेकाल्टि नङाबा मोनसे केम्पास सालायनो हाया। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिखौ मान होनानै आरो बड'लेण्डबासिनि रायजो राजानि दाबिखौ मान होनानै फरायसुला फरायसुलिनि भबिसत गारजेननि जि मिजिंखौ जाफुंहोनायखौ मान होनानै मोननै मोननै पस्ट इडुकेसन, पलिटिकेल साइन्स आरो बड'आव 6था पस्ट क्रियेसन खालामनायनि थाखाय आसाम सरकारा अलरेडि एप्रुभेल बिथांमोना प्रसेसखौ खालामबाय आरो बे सेंसन पस्टआ फैबा एपइन्टमेन्ट जागोन, गेस्ट फेकाल्टिनि एपइन्टमेन्टआ गोख्रैनो जागोन। जायफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव एडमिसननि थाखाय एप्लाइ खालामदों आरो बिथांमोना इनटेक केपासिटिनि बाहेरायाव थानो गोनां जानायनि थाखाय एडमिसन मोना, डिब्रुगड़ानो जा, गुवाहाटियानो जा, कटन इउनिभारसिटि बा नोङो तेजपुर सेन्ट्रेल इउनिभारसिटि, बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय जायफोरा बन्सित जानाङो, दिनै बिथांमोना उदालगुरि केम्पासाव फरायनो हागोन आरो बेयाव एडमिसननि थाखाय अनलाइन इउनिभारसिटि अथरिटिया अलरेडि फोसावबाय, बिथांमोना दा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। दा बेखायनो जों मिजिंथिदों बे मोनसे वान स्टेप एहेड, दिनै केम्पास गाबोन इउनिभारसिटि आरो बेखायनो Kokrajhar university, Bongaigaon university, Nagaon JB college university, दिनै नर्थ लखिमपुरा इउनिभारसिटि, उदालगुरि कलेजखौ उदालगुरि इउनिभारसिटियाव आपग्रेड खालामनो थाखाय रनज पेगु बिथांखौ जोङो प्रस्ताब होदों, गिबि मन्त्रिनोबो प्रस्ताब होदों आरो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव गोख्रैनो बे केम्पासा इउनिभारसिटियाव फुल फ्लेजेड महर मोनगोन। दिनैनि बे समाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' मानगोनां बिथांखौ आं धन्यबाद होदों, बड'लेण्ड बिश्वबिद्यालय मुलुगसोलोंसालिखौ आं धन्यबाद होदों, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथांखौ धन्यबाद होदों। फैबाय थानाय समाव सोलोंथाइ बिथिङाव नर्दार्न आसामाव आरो बड'लेण्डनि इस्टार्न पार्टआवबो जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटि जाबाय, क'क्राझार इउनिभारसिटि जाबाय, बे पार्टआवबो जाहाथे जौगानायनि सोलोंथाइनि हायार मोनसे जि मोनसे इनिसियेटिभा जाहाथे जायो, प्रफेसनेल कर्स, आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स, आलादा आलादा जिखिनि कर्स दङ उनाव बे केम्पासाव आरो फुल फ्लेजेड इउनिभारसिटि जायोबा जाहाथे डेभेलप खालामनो हायो। बे जोंनि दाबि। आरो बेयाव गुबुन मोनसे जोंनि दाबि दंबावो जे आथिखालाव जि उदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज लुबाय थादों, बे गोख्रैनो फुलफिल जानांगौ। इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट, एडमिसना क्लियार जानांगौ। बे इन्जिनियारिं कलेजआ जायोबा, उदालगुरि इन्जिनियारिं कलेजआ जायोब्ला इन्जिनियारिंनि कर्सआ बेयावबो आराम्भ जागोन। आरो एबसुआ मोनसे दाबि लाखिबावदोंमोन, उदालगुरियाव मेडिकेल कलेज जानांगौ, जेरै फखरुद्दिन आलि आहमेद क'क्राझार मेडिकेल कलेज आरो मंगलदैयाव मेडिकेल कलेज, दरं मेडिकेल कलेज। उदालगुरियाव जुदि मोनसे मेडिकेल कलेज जायोबा भुटान, अरुणाचल आरो इस्टार्न पार्ट अफ बड'लेण्ड गासैबो बर' रायजो राजाजों गुबुन गुबुन हारि माहारिया बेयाव सुबिदा मोनगोन ट्रिटमेन्टनि थाखाय। आरो बे दाबिखौ लाखिनानै क'क्राझारनि एसेम्ब्लि जानाय समाव आसामाव माने आसामनि गिबि मन्थ्रिया फोसावदों जे 2026आव उदालगुरि मेडिकेल कलेजखौ गायसननो थाखाय सरकारा थांखि आजावगोन होननानै। जोंहा बिसास दङ। जोङो खुनु कारनाव आपस खालामा। जोंनि दाबि आरो जाफुंसार होनायनि थाखाय एबसुआ प्रेसार ग्रुप हिसाबै, रायजो राजानि आफाद हिसाबै जोङो जोंनि दाबिखौ लाखिलांबाय थागोन। बे समाव नुनो 2020नि बर' सुक्तियाव जि खोथाफोरखौ लिरनाय जादोंमोन जे सेन्ट्रेल इउनिभारसिटि बड'फानि नामाव, इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभारसिटि भैरबकुन्द'आव बा बेयाव स्पर्टस एकाडेमि जानांगौ, इउनिभारसिटि जानांगौ, अर्गेनिक इउनिभारसिटि जानांगौ, चिराङाव नेरिम्स जानांगौ, रेलवे कच फेक्टरि। दा बिनि गेजेराव बे 5 बोसोराव जोङो जुजि जुजि रेल कच फेक्टरिखौ 283 क्रर, 283 क्रर जों सेंसन खालामनो हाबाय भारत सरकारनिफ्राय। एबसुआ दाबि होग्रा बिटिआर सरकार, आसाम सरकार, भारत सरकारनि खामानिया जाबाय सरकारा सेंसन खालामनांगौ, इनफ्रास्ट्राकचार डेभेलप खालामनांगौ आरो इनस्टिटिउसनखौ बानायनांगौ। दा उदालगुरियाव स्पर्टस एकाडेमिनि थाखाय 1 लाख, सरि, 153 क्रर, बेयावबो 1500 कौटि थाखानि पेकेजखौ होनाय जादों। अर्गेनिक इउनिभारसिटिनि थाखाय 40 कौटि थाखा होनाय जादों। जों बेखौ मिथियो, खारन भारत सरकारनि जे ट्राइपार्टाइट जइन्ट मनिटरिं कमिटि जि रिभिउ मिटिं, बेयाव बे तथ्यफोरा भारत सरकारनियाव ओंखारदों। दा जाय जेखि बुङा मानो जे बानायनो हायासै, जायासै, बेफोर बाथ्राया माने बुंनायाव जेसेबां गोरलै, मावनायाव प्रपारलि डिपार्टमेन्टेल आसाम सरकार, बिटिआर सरकार, भारत सरकार, लेन्ड एलटमेन्टआ जथेस्थ' क्रिटिकेल साबजेक्ट। खारन नांगौ बायदि लेन्डनि हानि रिकुवारमेन्ट मोनाबा नों फैसा थाबाबो बाहायनो हाया। दा बेखायनो लेन्ड एलटमेन्ट, बेनि उनाव डिपिआर, टेकनिकेल सेंसन, बेनि थाखाय नोङो टेकनिकेल एक्सपार्ट बा नोङो माखासे जायफोर कनसाल्टेसन ग्रुप, बिसोरखौ लानानै मडार्न टेक्न'लजि एप्लाइ खालामनानै इनस्टिटिउसनखौ बानायनाय जायो। आसाम सरकारा एप्रुभेल होगोन, भारत सरकारनियाव थांगोन, भारत सरकारनिफ्राय एप्रुभेल जानानैसो सेंसन जागोन। दा बेखायनो इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभारसिटिनि जि केम्पास दंमोन, बेयो अमरकान्तक जि मादार अफ ट्राइबेल इउनिभारसिटि, बे लेभेलाव बियो डिसकासनाव दङ, भारत सरकारनि लेभेलाव डिसकासनाव दङ। बिनि थाखाय बाजेट हरनाय जादों। दा जेला जानांगौ बियो जागोन। 5 बोसोरा माने माखासे प्रजेक्टनि थाखाय साफिसियेन्ट आरो माखासे प्रजेक्टनि थाखाय सम नांबावगौ। दा बेखायनो एबसुआ दाबि लांबाय थागोन आरो एबसुनि खामानिया जाबाय एकर्डआव लिरनाय मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे लेन्डिं खालामनांगौ, मावहोनांगौ आरो बिनि थाखाय जों कम्प्रमाइस खालामा। गोजोन्थों।